हिनजावा फेसबुकआव लोगो मोननायमोन आरो थारमाने बै सिख्लाखौ सिख्ला नङा जेनेबा हाबा जाखानाय हिनजावानो उनाव लाबाय बेखौ जेनेबा हाबा जानायखौ हिनजाव नालाय बेनिफ्राय हप्तासे फैना थारमाने बाक्सानि सिङाव थानाय सिरुबारिनि सुन्दुरि होननाय हिनजावसाया हाबा जानाय हिनजावसाया गथ' गोनां सासे हिनजावखौ लानानै खारदों बाजाराव थांनायावनो बाजारनिफ्रायनो गैया जादों दा अबाव दं अबाव गैया खोनानाय मथे गुवाहाटियाव दं होनना बुंदों ओमफ्राय रेकर्डिंखौ खोनासंना ला नोंथांमोना दोनना फैदों आंखौ ओमफ्राय दुमनिसिम दोनना फैनायाव जाहैबाय मा मबाइलनि फैसा हरनो दङ ओमफ्राय मबाइलनि फैसा हरनो दङ बिदि होननानै बुंहरदों ओमफ्राय इयो फैनानै जोंहानि हिनजावा मुसुलपुर एरियाखौनो गिदिंनो रोङा थारमाने माने सोरबा दोनदोंमोन नोङो औ बै जायबा जानाव थाफैनाय बेखौ दुमनिसिम दोनदोंमोन दुमनिसिम दोनहैदों इयो न'आव थांगोन होनना थांदों आङो जिंखा मैगं काक्रेल ओमफ्राय बायदिसिना खानानै हरलायलांदों आङो थांगोन होननायखाय ओमफ्राय जुदि आंबो नंगौना नंगौ थांगोन होननाय गुवाहाटियावसो थांनानै गावनि बिनानावा खामानि मावो ना मानो बेहाय गुवाहाटियाव ओमफ्राय माबा बालाजि मन्दिरनि उनखैजा थायो होनदों ओमफ्राय गावसा बिमादै निजा दं होननायबो खोनादों ओमफ्राय दा जोंहानि हिनजावखौ बिदिनो थगाय थसियै लाना थांबाय आरो दा गुवाहाटियाव लांदों नामा औ गुवाहाटियाव दङ होनदों दा नै माबायावनो बालाजि मन्दिर खाथियाव दं होनना बुंदों आरो दा ओमफ्राय मबाइलखौ सोर होनदों बियो दाख्लैनो आंनि सिगाङाव बुंखादोंमोन लोगो हमलायबा लोगो हमलायनो हागोन आंनि बालाजि मन्दिराव जोंहानि बिनानावमोन थायो जोंहानि बिनानावा हटेलाव माबा खामानि मावो होनदों हटेलनि माबा साहा फुदुंनाय ना मा मावो होनना बुंदों थारमाने ओमफ्राय बालाजि मन्दिरनि उनाव दं होननानै सोर खोन्थानाय इनो होनहरदों बे हिनजावानो होनहरदोंमोन जोंहानिफ्राय थाङै जोंहानि हिनजाव थाङै समावनो होनहरदोंमोन इयो ओमफ्राय दा आं जास्ट खालामना दोनदों आरो ओमफ्राय मैया आंजों खनसेल' रिसिभ खालामदों रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो आंनि हिनजावनि मबाइलाबो सुइस अफ बेनाबो सुइस अफ दिनैसिम दाबो गैया जेबो खोन्थालांखायाखै आरो न'आव ओहो जेबो खोन्थालाङाखै ओमफ्राय आंनि फिसाजोनि सिगाङाव होनलांदों आं इयो थांबाथाय आं मबाइलखौ माबाखौ सिमखौ सोलायना लागोन बिदि होनना बुंलांदों आरो मानि थाखाय माने मिथियालासिनो खारनो नागिरदों आरोना बियो औ न'खराव जोंहा नांलाय फैलाय गैया जेबो गैया आरो बेना वाट्सएपबो गैया ओमफ्राय इयो इन्सटाग्राम खुलिनाय दं इन्सटाग्रामावसो मेसेजबो गेलेयो नामा आं बेखौ जेबो मिथिया थारमाने आं गुवाहाटियावसो दंफां आं थायोमोन नालाय आंबो दा गथ' प्राइभेटआव फरायनाय दङ सानै माने बबेनि थाइसे मोनगोन बबेनि मागोन होननानै आंबो एसे माबा खालामो आरो थारमाने ओमफ्राय नोंनि हिनजावनि नामा मा नाम आंनि हिनजाव नामा जनिमा मुसाहारि जनिमा मुसाहारि औ ओमफ्राय जायबा लांग्रानि नामा जाबाय फुजा बसुमतारि औ ओमफ्राय नोंनिया आंनिया गामियाव खोमथागोरा मुसाहारि होनो आंखौ इयो खोमथागोरा माबा मुसाहारि होनबानो मिथियो ओमफ्राय स्कुलाव आं राजिब लिरो जोंनिया जाबाय थाना मुसुलपुर पस्ट अफिस दिहिरा गामि सिब्रुबारि औ सार नोंसिनि न' खाथियानो जायो जोंनाबो ओमफ्राय मा होनो दा जेनेबा हिनजावा मैया थांदों आरो ना औ मैया थांदों मैयानिफ्राय दा गैया दा आरो मा खालामनो गथ'फोराबो गाबबाय दं सोरबाफोर नुदोंबाथाय खावलायनोसै नामा मोनसे औ आं सोरबाफोर नुदोंबा खावलायफिननो नांगौमोन आंनो हिनजावखौ नांफिनगौ दा गथ' गथायनि मोखांखौ नुना फैफिनथों बिदि सानदोंमोन आरो आं थारमाने बै माने लांफाग्राया सिगां खारग्रोदों जाहैबाय अ लांफाग्राया बेयो क'क्राझार एरियानिखा ओमफ्राय सिगांनो हौवा गारलायखानायखा नङा बे लांफाग्राया मैया खारदोंना दाख्लै खारदों दाख्लै रबिबार खालि जाथाय जादों ओमफ्राय आं मंगलबार खालि बेखौ दुमनियाव दोनना फैदों आङो गारि थिखांना हरदों आं थारमाने मा जाथाय जादोंमोन इयो जाथाया ओरैबायदि जाथाय जादों ओमफ्राय जेनेबा जों गामियाव आंनि लोगो दंमोन आरो जेनेबा ओमफ्राय बिदिनो दुगैनो थांदोंमोन दुगैनो थांनायावबो बिदिनो मानसिफोरा दावराव खालामबाय दुगैनायल'दि जेनेबा जोंनिया दारागावआव दुगैनो थांदोंमोन आरो जेनेबा बेफोरावनो बिदि बदनाम जालांबाय आरो दुगैनायल'आवनो ओमफ्राय आरो बिदि बदनामखौ लानानैसो जोंहानि हिनजावखौ बिदि सिरि सिरि लांखोमाखो ना माखो हारसाबो रोङा मुंबो रोङा आं आरो सानदों आरो जेनेबा बुथारखोमा जाबाय बायबा जोंनि बर'आ ओरैनो बुथारखोमा जाबाय बायगासिनो निउस मानि नुगासिनो गोसोआव साननाय दं आरो आंहा दा माने गथ' सानैखौ लानानै माने गाव खारनानै प्लेनिं खालामखानानै नोंबो रबिबार खालि फैनानै मैया रबिबार ओमफ्राय गथ'नो गस्ला गांसे बायदो गथ' सानैनि गस्ला गांसे बायदो आंनो गस्ला स्पुथिं बायना होलांदो ओमफ्राय बाजार खालामना गालांदो अमा बेदरबो बायना होलांदो ओमफ्राय आङो 28 बार ना मा फन थुदोंमोन 28 बार फन थुनाय लोगो लोगो सुइस अफ ओमफ्राय सासेखौ हमना मोन्दोंमोन ओमफ्राय कलखौ रायलायदोंमोन आरो रायलायनाय लोगो लोगोनो ओमफ्राय दसे थानानै मबाइला सानैनाबो सुइस अफ गैया दा ओमफ्राय माखौ माल माथाखौ सोर लाबोखो बाजारनिफ्राय आंनि बिखुनजोआनो लाबोबाय आंनि आइयानो जेनेबा आंनि बिखुनजोखौनो इयो निजिनि बिमाखौनो थगायलांदो ओमफ्राय नोङो ओइ मनाखौ लाथ' आं ना खिलायनो थांनि आङो बिदि होननाय मानसियानो फैयासै थारमाने फुख्रियाव ना थाइलेण्ड मागुर दं ना दाख्लै होदो नालाय आङो
ना खि जायो नालाय होनबा ना खि जायोबा ना खि लाफादो ओरैनो बाजारफोराव ओरैनो मोनखायोलै थालिर मागुरा जागोन होननायखाय इदिनो इ लायनो थांफैनाय फाजिनो इ गैया मानसियानो गायखा